सबटा केमन দেখেছে কি শুধু ফেসটা এক ফেস হচ্ছে আমাদের ফেস হচ্ছে মাছ নখেরি ঘা দুংতং ডিসি প্রশাসন এক কথায় চিনি দুঃখ নং দুঃখ খাইই নিজে ভাইমানি মস্ত কথা কাটা খা অমন লগে একটা বিষয় সাদা নাম তিনি 1807 শেষ দিকে তিনি দাতুনি গুমুনো মানুষ বিচার রাজাবাই অমমিত দুঃখতা খাই 1937 সাল বলে দেয় যাবার রাজাবাই যাক जों दिनै मास माराव फाइजाक एन्जेल चाकमानि बनि फेमिलि रगबाय मालायनो होनो आन लगे दङ जोंनि बरमगोनां मिनिस्टार दैबो EM राजेश त्रिपुरा दलेरिया दैबो MDC धीरेन्द्र देबबर्मा हलिद चाकमा अरनि जोंनि लिडार सुपर्णा खिसा दैबो जोंनि जोनाल चेयारमेन रग दङ जों कायसानो जोंनि नाहारमो बुबाग्रानि वानसौ मुंबाय बुबाग्रा पहिलावनो एडिसिनि हयते रांरनानि बागै साख्लायजाक इंके बनो जों जोंनि एन्जेल चाकमा तो थै थांखा हाफानो बनो किफिलमाय हाफानो बनि श्राद्ध अनुष्ठानाव किसा मासा जों सुबाजाक नातै हाय होनो जोंनि बुबाग्रा जोंनि एडिसिनि हयते रांरवानि बागै जों सालायो दिनै फायै बनि बुमा एन्जेल चाकमानि बुमानो जों दिनै चेक याफाखा एमाउन्ट हिसाबै अनेक कमंनाय हाफानाव मोनसिनि हानजाक माने चिनि थानसानि गायसे मारि जों फाइनै साल बहायनो बनि जेखुनु लिगेल प्रसिडिउर खायथानि राव जों दै बुसुबानाय जों लिगेलि दै फिजिकेलि जे जागाव बनो सुबालनि नांनाय बनो जों सुबालायनाय चिनि महाराजा तो जोंनो जे प्रफोरनो गाइडेन्स खाय दङनो हाय होनो दिनै जों अ जागाव फाइसक फाइजाक चिनि एन्जेल चाकमानि बनि फेमिलिनि थानिव इंगे जों जाग्रो याफालायखा आसन हामबाय 3 लाख एडिसिनि हयते जों अमक खायखा इंके आसन जतनो खुलुमखा पहिलाव हैप्पी न्यू इयार 2026 फाइटंगो ओ हैप्पी न्यू इयार चिनि बागै वानसम गदाल तवै फाइथों चिनि कथालायमेन दैबो गराक तवै फाइथों जतनो सा गाहाम फान गाहाम चिनि तामु गाहाम तवै फाइथों चिनि हैप्पी न्यू इयार 2026 चिनि लोको तिप्रासारनि बागै भबिष्यत गाहाम तवै फाइथों जतनो हामबाय खुलुमबाय।